bek pasokata angkai ajagawa borok jangno blok khlai ang saka norok tabudi ta kichu ta khaidi jang bek khlaina saka borok haifano borok kichu khanani muchung jata jangno ekdom mukobai bambu bai tama tubui it bai sukru kata gariwo kuno ko khanani bo muchung ya bek khlai ka tarpore aste aste kintu borok je thaimani bo hai ke khlai ka bo ang saima jata borok khorok busuk na borok ba ka bangma se norok khe biang thangmani jong khai uko bolmura thangmani picketing go abo bot tarik ni gotana sing kamo 11 tarik Desember na akan belakin hamba nungke aro ni nungke tamo angkai gari driver ta ang oras po ito nang amarago Ratathang ani classmate Navin ani classmate goto ani bundu soro meri ठीक है मेरी ना नो मेरे अच्छा सर o jo son khalai ka ora tiya sar tong malang sar bidare tuk de ba ni nge ke mon ba de to हम लोग Polres de Burma tin block chairman te kwang ma tin orani tin MLA tongo जों दिनै अमन मासाव जों आरो फाइनाय फेमनि परेगो जों बेलायखा खा खामखा बसुक बरक दिनै कोराङाव तंमानि बलंगाव तंमानि आफनो बरक परिचय रेखा बन हा दफान बर हामजागो दिनै 11 तारिख डिसेम्बराव जों जखने बन दाखौफोराव अब दिनै जयेन्ट एक्सन कमिटि बरक बन दाखौफोराव बननि बाय बरक थांखा बरक पाल थाङो खोनाव जों बरक थाङै दैसिन्दाय बाजार सक खांखायनो Baksa borok sitarok borno attack khlaika bono gari soklaitlang thangka obai khlaiei bo bujakha tokjakha boni pore bono lang thangka jibi hospital a jibi hospital bono kuthini por declare rekha aw blaike tini kapal hamya blai durbagyo abone bagui tini singoro fainai feigo tini patin hoite plus tini sarkar hoite जों borong chubanai taibo जों ang फाइनाल सिगां आं दिनै बरं गोनां चिफ मिनिस्टार बिप्लब देब सालायखा बे साइड हगो अन बिहाफ अफ द गभर्नमेन्ट जों बरनो 5 लाख रां रिनाय 7 टाकासो बिसिं नम्बर जों रां बरनो रिनाय दिनै सरकारनि तरफ থেকে जों बरनो साहाय्य खायनाय 5 लाख रां रिनाय ताइबो आं दिनै रिपोर्ट होनाय बनि फेमिलि बलायखे बिग्रा बलायखे गरिब जों बनो बाहायनो जों ताम खायमा जों नायनाय जों खानाखा बनि बोसारक बनि बोसाजिग्रक बायरे फरायतं केलादा फरायतं बरखौ कस्त'खौ फरायतं आबानि बागै आं नायनाय जाहाथे जों सरकार तरफ থেকে जों मानबो साहाय्य खालामा बनि भबिष्यतनि बागै जों चिन्ता खालायनाय ताइ दिनै सप्ताहसे बिसिङावनो जों गसाइखौबो जों 5 लाख रां रिनाय आबो जस्ट बरनो हेल्प खायमानि टकेन अफ आवर एक्सप्रेशन दिनै बरनो जों रिनाय गिसा बनि बागै आं अमन कयनाय एज ए मिनिस्टार अफ ट्राइबेल वेलफेयार एन्ड फरेस्ट तिब्रा नोंगै आं दायित्व नाय हिसाबै जों जतनो गोजान खामा दंनाय जों आरो जतनो तिब्रासा आते जतनो दिनै आरो वानसा तिब्रासा जतनो जों एक खामा दंनाय अमतो दिनै जों साइमन अमक मिश्र एलाकाबो अब दिनै तेलेमरा जों गानार दङ जों जतनो जों सान्दै खामा दंलायनाय जों गथालायमा दंलायनाय तफोर जों दिनै सेबेनि तै जों ताकफोन आन्दोलन खाय दङ आबनो तै जों काफै दङ आफनो जों थ्रु डेमोक्रेटिक मीन्स पीसफुल मीन्स जों आन्दोलन खालायनाय जों केवल आघात खालाया केवल नष्ट खालायनो खालाया जों जेखुनु सामोन खालायखांखे जों शान्ति भाबे डेमोक्रेटिक भाबे जों मुभमेन्ट खालायनाय अबनो आं कयो जाहाथे अ एलाकायाव जों जतनो गोजान खालायो जों कथालायगे दंनानै बागै आं कयनाय दिनै जतनो अरनि एलाकानि बरनबो आं जाहाथे बेसेबां सालावगो जों सिस्टेमेटिकलि जों पीसफुलि जों आन्दोलन खालायनाय अ कक साइनो आं दिनै थाखिनाय खायनो जतनो हामबाय
tei khulumbaikha. Belai kheno hambai tripuri khorang nai tongnai ta hukte bukuk sono sini channel tabu bonorok subscribe khlaya khong khangken dak tino subscribe khlai di job tonse sekang video norok nugna bagi aboni bagi ta makhnai video ni tola norok nugo yagra phai sing subscribe ni suijak kasak khlai abona click khlai di click khlai mani loge loge no kaisa bell hai khlai nugjagana nukjaka a bell click khlai re click khlai re kha ke sing video upload khlai mani loge loge no norok video nugana joton sai sekang nugana aboni bagi belakeno hambai nai tongdi.